Wah, hajar birat समायना नुदोंथ' नै हेलो एभरिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड'दिन्सआवबो खबर हरबाय नै जों बालुफुं साइडथिं जा खामानि मावनो थांसैलाय आरो दा नै भिडिअ खालामफुंलाय जायगाखौ नायलांनोलाय नोंथांमोना रोङाखैब्रा नै थांगासिनो दं आरो नै वाव सारियालि लामा होनो नामा बिदि लामा दोंब्रैखौ सागा मा सिगाङाव मा लाखिलायखौब्रा नै गाइस लोगोफोर ओरैजा बिसना सारियालि ओमफ्राय मा मोनलाय जुनाय मोनहैयो ओरै बालुफुं थुवां ओरै तेजपुर खर'आव सिख्लाफोर खर'आव बे बालिपारा टाउन आरो गाइस लोगोफोर दा सिदा थांबाय थानोसै जोङो बालुफुं साइडथिं जा खामानि मावहैगोन आरो जायगाफोर हाजोखौ देखायलांसैलाय आरो गाइस लोगोफोर सिगां भिडिअआवबो देखायलांखाबाय आङो नैबे आरो भिडिअ खालामनोसैलाय आरो दिनै एसे साबसिन खालामनो नाजागोन आङो नायलांबाय थादो नोंथांमोना नै थांबाव गाइस लोगोफोर दहायनि फाखा लामा फैबाय थानाय सिनारियाव आं रायलायबोनाय जायासै जेबो बक्स लाबोनाय जायासै माने बक्स दिनो हाया नैबे प्लास्टिक बुब्राबनायजोंनो रावखौनो खोनाया नै दा गामिखौ एसे खिन्थालांसै आरो नै बिसोर आरो सानैजा बिराद दावराव ओइ बिसिनिथिंबो माबा गैया कारेन्ट होनाय गैया कारेन्ट गैया माथो बिसिनिथिं नै गय बारिफोरा ग्रोम ग्रोमथार गय गायसो गाथारदों नै फुलिफोरा नै गायजेननाय गोजा फेर होनदों माथो इयाव लागाव मानखो लागाव आयै लामाया आइ बारल'जोब्बाय बागान गायलायदों मालाय खाजानाय जाबाय खोमालै खाबाय थाखायानो खोमा नुफ्लांफैयाखै र' खानाय टाइमाव आरो नै लोगोसे ओरैजा बाथौ मन्दिर दं नै बेयाव ओइ आफा बोराइ बाथौ सानजाया ओरैसो माथो बिखौ जों उल्था मोनबाय थायोलै गाइस लोगोफोर अ इयो थिगानोथ' र' इयो थिगानो बेयाव सिगां दं नै मालाय गेट बानायदों बेयाव नै जोंना बेजों हाबलांसिगोन नामा नै बे दखानाव सोर मा लायो लाखादो ओरै हाबनाय जासिगोन माने नै ओरै हाबलांसिगोन ओरैजा ट्रेन साइडथिं मोनथारसिगोन गाइस लोगोफोर गैथारला आरो 500 मिटार गोजानल'सै नै गारिखौ बै जरावनो लाखिगोन गारि लांजाद्राया सावखा गोलैनायाव नै जा बानायसो सावखाया मैया गोलैदोंमोन गालिनानै मैया आं भिडिअ खालामनाय जायाखैमोन अखा हानायखाय मबाइलाबो अभारथार प्रुफ गैया जाहैबाय गोलैनाय जायगा बियो आरो खाथा फिथाइ इयो गोमो मा फिथाइ नारें नैबे नारें ओइ गया नोगोर गायसोदों नोगोर जाखागोन बेयाव न'आव गायसोदोंना दोनगोब्रा गायना दोनबायब्रा नैबेलाय नुवाखै नों नै बेयाव सोना दोनथ'सिगोन गारिखौ औवा थेरे फैजा जों ओरै थाबायनो थांसै आरो गैथारला 100 मिटारबो ओइ राखेन औवा बिलाइफ्रा बौलगोनलै मायाव सोयो एसे
नै नै आदारा एखेबा हारसिं खर' गिदिंनो गिदाखैब्रा नोंना दसे मावनोसै आरो गाइस लोगोफोर गुड्डा गुड्डि बिखिजा फैबाथ' बारा मावनो मोनखाया थाबनो थांफिननांगौ जायो ट्रेन हमहैनांगौ जायो आरो नै ओरैजा थांबा बालुफुं मोनहैसिगोन बालुफुं मिस्टिना लास्ट आरो ओरैजा बालिपारा राङापारा सहैफिनसिगोन ओमफ्राय नै ओरैजा बर' गामि गोजा साइथिं जिं जिं ओमफ्राय ओइ फारसेथिं हाजो आरो दा एसे खर' ओइ सिगाङाव मावहैगोन आरो खामानिया जागोन बेखौ थांबाय थानोसै नै थाबायनानै दाथ' आं खामानि मावनायखौ आं देखायनाया खामानि मावनायखौ देखाया आरो आं गाइस लोगोफोर सिगां भिडिअ'आव बिराद देखायखाबाय आरो एखे जाबाय थागोन ना कन्टेन्टआ दा आं जायगाफोरखौल' देखायदो आरो जायगायाबो सिगां देखायखांखाबायमोन आङो जों बे जायगायावनो मावफैदोंमोन खामानि होनब्लाबो थेवब्लाबो भिडिअ जेबो कन्टेन्ट मोनैखाय जानला मोनला भिडिअ लाबोबाय आरो गाइस लोगोफोर बारा बखिनाया थाब थाब ओंखाराखैलै रावानो थ' रबिन बैखिजा बेरायनो नागिरनोसै देन्जार बेराय थागोन बायदि मोनदां मिथिं आरो आयौ नेवलाय मोफौफ्राथ' खम थागोन बे खमलायनो बिराद थागोन आरो बुरजानो रावा खम थांफ्लांलै माबा बर' रावाबो उल्था फाल्था जाथारो रायलायनायानो थाराय गोजा माथो बेरेफ्रा हान्दिलतलाय जथालाय गुवार गुवार थासोगारथारगोन नागिरबा मोनगोन आरो नै ओरैजेबो गाइस लोगोफोर नै जों बे साइथिंनि ओरै साहा ना सोनाबमोनलाय साहाखौ बेरायनो फैदों नै आरो जों एसे साइथिं जोंनि गामियाव थाबायग्लांलाबायनो र' लामाया बिदिनो बारस'ला बारस'लि आरो बैनि हाजोआ बैनि गय बारिफ्राबो बा गोजौ गोजौ जाथारजोब्बाय खौ ओरै थाबायलांलाबायसै ओइ हाजोआव थांनो नामा नै ओरैजा थाबाय साइथिंआ ओरै बारबोबाय आरो बै न'खरसेखौ बारनानै मोनो आरो साइथिं रेल लामाया ओमफ्राय जों नै ओरैजा लांबाय थानोसै आरो जि जायगा नायदिंलांलाबायनोसै नेचारेल भिउखौ नायथिंलाबायनोसै आरो बर' गामि गोजा गाइस लोगोफोर इयो गासिबो बर' न'खर गोजा आरो जों मालायनि न'फ्राव हाबनानै बायदिसिना सोंलु सोंला गैला आरो जायखिजाया ओरैनो जास्ट थाबायबायल' आरो ओंखाम जाखांबाय आरो दानि बावै एसे बेरायथिंसै आरो 10 मिनिट बेरायनोसै ओरैनो फट' साफाय मोजां जासिगोनलै बेयाव ना बा हाजोआ बिराद समायना नुदोंथ' नै अ खोलासो जायोना एखिजा खोलासो जायो गाइस लोगोफोर खोलासो जाहैदोंलै एखिजा जों ओरै थांसै लामाजों थाबायनानै लामानो दिगखौनो मिथिला गाइस लोगोफोर जोङो अबे सानजा अबे साहा अबे सोनाब जायखिजाया थाबायलाल' बायबाय थानोसै आं सानजा साहा होनलाबाय थादोंना दिगखौनो गोसोआव गैया आरो जों कम्पासाव नायबासो मिथिसिगोन दा इयाव नेटवर्कबो नाङा भडाफन जिअ'फ्रा बिएसएनएलसो नाङो बिएसएनएल सिम गैयाना जोंनियाव दा बा बिराद गय बारि ग्रोम ग्रोम गोजाथारलै नै आयौ आया गालिनबाय थादोंलै गाइस लोगोफोर माबा जों मालायनि न'फ्राव हाबलाबायनानै बायदिसिना सोंलु सोंला गैया आरो बिदिबो टाइम मोना आरो जोङो दा जों खामानिसो मावनो फैदों नालाय दा जास्ट ओरैनो दसे बेरायनोसै बै खर'आव दखान दंनो बे दखाननिफ्राय दखानाव हाबनोसै दखानाव हाबनानै ओमफ्राय ओरै दावखोलांसै आरो साइथिं बेजों हमफिननानै ओमफ्राय साइथिं आरो फैफिनसैलाय खामानि मावनाय जायगायाव थ' न'आव हाबनायसोब्रा इयो एसे टाइमा गोबावद्राय जागोन माने खामानि मावनांसिगौ आरो जों नै दा ओरैजा साइथिं मोनहैफिनसिगोन आरो बेजों थांसै आरो बेजों थांनानै जोंना खामानिया बै जरखैजा नालाय बिजों थांफिनसै आरो गाइस लोगोफोर जोंना खामानिया बे जराव जोब्बाय आरो बेलेग जायगायाव दंबावनो 5 किल'मिटारसो थांफिनबावनांगौ आरो दहाय फैनाय लामाजोंना बे ओमफ्राय बेयाव आधा घन्टासो खामानि जाबावगोन आरो बै बेलेग जायगायाव ओमफ्राय बेयाव मावनानै डाइरेक्ट राङापारा थांसै राङापारानिफ्राय ट्रेनजों दिखोबिलाव ओंखारहैफिनसैलाय आरो गाइस लोगोफोर दा जायगाखौ एसे सिनारिखौ देखायलांफिनसै आरो ओइ नै स्कुलनि गथ'फोर फैसो गारथारदों गबाय ओइ खर'आव दंलै स्कुल जों सिगां खामानि मावनायाव माबादोंमोन नुदोंमोन आरो स्कुलखौ दा नै गथ'फोरखौ एसे देखायनांगौ र' स्कुलनिफ्राय एग्जाम जायाखै ए
दा ट्रेन गैथ'खाला आरो गाइस लोगोफोर माल गारिया मालाबा गोबावजों गंसे गंनै फैयो खोमा बे पेसेन्जार गंसे थांनाय फैफिननायल' आरो दा नै दा माबा 2टा बारबाय बे ट्रेना दानि बावैसो थांदों ट्रेन गैला आरो बेनिफ्राय ओइलाय सानैसो फैबावदों स्कुलनि मानसि ओइ लारि फैलागासिनो दं बिसोरबो रायलायलांनो दं बिसोरजों स्कुलनिफ्राय गबाय गारियाव गाखोफिनजोलायबाय नै लोगोफोर जोंना लोगोफ्राबो नै थांबाय थानायखौ एसे भिडिअ लालांसैलाय आरो नै हाखर हालाया दहायनिया दहाय सिगांनि भिडिअ नुखादोंना नोंथांमोना आयौ बारल'नायल' एबार नै दहायनि लामा मोनसे फाक्का रडखौ एबार हाजो नुलांफिनसिगोनलाय ससेसो देखायलांसै आं हाजोखौ अमा जानोना बयलार जानो ओरै बयलार ओरै अमा बाय 12 माइल जायगानि बे 12 माइल नामा जिया बर'लिनिया बै थाबाय गाइस लोगोफोर होखाव गाइस लोगोफोर एखेबारे बालिपारा खाथियावनो सफैबाय आरो एबार रेल लामाया नै नायदोलाय नै बेयाव खामानिखौ मावफैबाय आरो ओमफ्राय गारिखौ बै फाक्का लामायाव लाखिना दोनबाय बैयाव गेट दं आरो बे गेट खाथियाव लाखिना दोनबाय आरो गाइस लोगोफोर जों गासिबो नै राङापारा स्टेसनाव सफैबाय ओमफ्राय जोंनाबो ट्रेना नै देकारगावनिफ्राय फैबाय ओमफ्य खर' सोलायनानै ओरै खारलांसिगोन रङियाखै दा गाखोहैनोसै आरो ट्रेन सिङाव आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो सेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय दै गाइस लोगोफोर